morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। खौरां बिजिरसालिया पस्को आयेननि सिङाव आथोनारि गाग्लोबनायनि थाखाय फालांगिरिखौ 5 बोसोरनि साजा फोसावदों। चिरां जिल्ला आरो सत्र बिजिरसालिया बासुगावनि सासे मुंदांखा जि फालांगिरि बाबुल दास 51 बोसोर बैसोखौ सासे उन्दै हिनजावसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव 5 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। बिजिरसालिया दायनिगिरिखौ 20,000 रांनि जुरिमानाबो होदोंमोन। बिजिरगिरि सि चतुर्वेदीनि दैदेननायाव बिजिरसालिया मोनसे गोख्रै न्यायनि बिखान्थिनि उनाव गावनि रायखौ होदोंमोन। रिपर्टनि बादियैब्ला 2 मार्च 2024 मायथाइयाव बासुगाव पुलिस थानायाव दाखिल खालामनाय गसराव आखा-फाखा नायबिजिरनाय आरो आयेनारि बिजिरनाय नुनो मोनदोंमोन, जाय दिनैनि रायाव जोबहैदोंमोन। आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पस्को आयेननि सिङाव दायनिगिरि खालामनाया रोखा खालामनायाव मोनसे मख'जाथाव आगान। नैथि खौराङावनो दङ। क'क्राझाराव सनानि मोख्रा मोब्लिब बोगथाबजाना जिउ खहा जादों। हाग्रानि जिब-जुनारनि रैखाथिनि सायाव जिंगा सिखांदों। 7 दिसेम्बर खालि क'क्राझारनि नायगाव ओनसोलाव मोनसे इनसुलेटेड मोब्लिब लाइनजों मोब्लिब बोगथाबजानानै मासे गोमालांनो हमनाय सनानि लांगुर खुदियाया जिउ खोमानांदोंमोन। बे जाथाया ओनसोलाव हाग्रानि जिब-जुनारनि थाखाय बांलांनाय खैफोदनि सायाव जिंगा सिखांदों। नुगिरिफोरा मोनसे गोसोखौ दुखु होग्रा नुथायखौ खोन्थादोंमोन, जेराव गोरलै गथ'नि बिमाया गावनि उन्दै गथ'खौ बिफांआव लांफिननानै रैखा खालामनो नाजादोंमोन। बिथांजोनि नाजासेयावबो गथ'साया गावनि जोखोमनि थाखाय थैदोंमोन। बेनि गोथै सह'खौ 10 दिसेम्बराव जायगानि थागिरिफोरा नागिरना दिहुनदोंमोन। चक्रशिला रेन्ज मावख'आरि पर्टनि गोख्रै फिननाय होदोंमोन, गोथै सह'खौ गावनि आवथायाव लांदोंमोन आरो पस्टमर्टमनि थाखाय क'क्राझारनि वाइल्डलाइफ ट्रास्ट अफ इन्डिया (WTI) रेस्किउ एन्ड रिहेबिलिटेशन सेन्टाराव दैथायहरदोंमोन। सना गाबनि मोख्राफोर, जाय गावसोरनि सोमोनांथाव सनानि फुरनि थाखाय मिथिजायो, सोनाबारि आसाम आरो भुटाननि माखासे बाहागोफोराव मोन्नाय जायो। मोनसे गोमालांनो नागिरनाय हारिसा महरै, बिसोरनि सुबुं अनजिमाया थाग्रा खुलि फोजोबस्रांनाय आरो सुबुं मावथायफोरनिफ्राय गोबां खैफोदजों मोगा-मोगि जानांदों, जेराव इनसुलेटेड मोब्लिब तारफोरबो दं, जाय मोनसे गिदिर खैफोद जाबाय। सासे जायगानि थागिरिया बुंदोंमोन दि बे खहाया खालि सासे गावारि जुनारनि थाखायल' नङा, नाथाय सनानि लांगुरफोरनि लोरबां सुबुं अनजिमानि थाखाय मोनसे दुखु। सासे जायगानि थागिरिया बुंदोंमोन बिबानगिरिफोरखौ बेबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय मोब्लिब लाइनफोरखौ इनसुलेटेड खालामनाय बायदि गोख्रै राहा लानो खावलायदों। थामथि खौराङावनो दङ। सुथियायाव 7 मोसौ सिखाव हमजादों, गारि जब्द खालामदों। सुथिया पुलिसआ मैया हर गेजेराव 7 अजद होजानाय मोसौ सिखावफोरखौ हमदों, जाय सममार दालानि ओनसोलाव मोनसे आयेन बेरेखा अपारेसनखौ फेलें खालामदोंमोन। जर'खा इन्टेलिजेन्स सायाव बिथा खालामनानै पुलिसआ जायगायारि मोसौ सिखावखौ रैखाथि हान्जानि हेफाजाबजों मासे मोसौ लाबोनाय गंसे गारिखौ होबथादोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि मुङा शफिकुल इस्लाम, इदिल हुसैन, आशिकुर रहमान, सादाम हुसैन आरो बाशिर आली। बिबानगिरिफोरनि बादियैब्ला 3 दायनिगिरिफोरा नगाव जिल्लानि थागिरि, बबेखानि आद्रा थानाय सानैया बिश्वनाथ सारियालिनि। अपारेशननि समाव AS31A 4373 महरै रेबथुमजानाय रेजिस्टार डिजाइन कारखौ जब्द खालामनाय जादोंमोन। बिसोरखौ हमनायनि उनाव गासैबो 7 सुबुंफोरखौ न्यायारि बेंखनआव दैथायहरनाय जादोंमोन। सुथिया पुलिसआ बे आयदानि सायाव आरोबाव बिजिरनाय जागायबावबाय। ब्रैथि खौराङावनो दङ। गुवाहाटीआव पुलिसआ अनलाइन केलेंकारिजों गाग्लोबजाग्रानि थाखाय 2,35,310 रांनिबो बांसिन रां बोखांदों। गुवाहाटी पुलिसआ गावसोरनि साइबार क्राइम पुलिस थानानि गेजेरजों जाफुंसार महरै 2,35,310 रां बोखांनो हादों, जाय मोनसे नंखाय अनलाइन रां थिसननाय जाख्ल'नायनि जाहोनाव सासे बुथारजाग्रानि बेंक एकाउन्टआव जमा जादोंमोन। चटगावनि थागिरि सिगाङाव थगायसुला बिथांखिनि थाखाय 15 लाख रां खोमाना लादोंमोन। बे केसआ अनलाइन थगायनायनि बांलांनाय खैफोद आरो बेफोरबादि जाथायफोरखौ फोजोबनो थाखाय आयेन बाहायग्राफोरजों लाजानाय सांग्रां आगानफोरनि सायाव नोजोर होयो। साइबार क्राइम टीमआ आद्रा थानाय रांखौ नागिरनो आरो मोनफिननो थाखाय गावनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं।
लोगोसे थगायसुला अपारेशननि दायनिगिरिफोरखौ सिनायनो आरो हमनो थाखायबो खामानि मावगासिनो दं। बिबानगिरिफोरा नोगोरारिफोरखौ अनलाइन राङारि लेनदेन आरो रां थिसननाय बिथांखिफोराव नांथाबनाय समाव सांग्रां जानो खावलायदों। बेफोरबायदि प्लेटफर्मफोरनि सैथोथिफोरखौ फोरमान खालामनायनि गोनांथिनि सायाव बोलो होदों। बे बोखांफिननाया गुवाहाटीआव साइबार क्राइमखौ होबथानो थाखाय पुलिसनि गुवार नाजानायनि बाहागो, जाय डिजिटेल थगायनायजों लोब्बा थानाय जाथायफोराव बांनाय नुनो मोन्दों। 5थि खौराङाव दङ। गुवाहाटीआव थिकादारखौ लांखारनायनि दायाव 2 हमजादों, 3 खारखोमानानै दं। गुवाहाटीआव मोनसे सोमोनांथाव जाथायाव बाटाली गुलिनि सासे थिकादारिखौ 7 दायनिगिरिफोरा खावदोंमोन, जायफोरा गिबियाव रादाय होनायनि मुङाव बिथांजों सोमोन्दो लाखिदोंमोन। लांखारजानाय सुबुंनि सिनायथिखौ बाटालीगुलिनि थिनालि सासे थिकादार नुर हुसैन तालुकदार होनना 7 गाग्लोबग्राफोरा लांखारदोंमोन, जाय उनाव गावनि मबाइल फनखौ गावनि नखरखौ कल खालामनो आरो 2 लाख रां हगारनायनि दाबि खालामदोंमोन। गिनानै नखरनि सुबुंफोरा गोख्रैनो चटगाव पुलिस थानाजों सोमोन्दो लाखिदोंमोन आरो बिबानगिरिफोरखौ लांखारनायनि बागै सांग्रां खालामदोंमोन। पुलिसनि दैदेननायनि उनाव नखराव पान्जाबारिनि नवज्योति नोगोरनि मोनसे गोजान जायगायाव हगारनायनि राहा खालामो। जेब्लानो नखरा हगारनायनि रां लानानै सफैयो, चटगाव पुलिस, जायखौ सिगांनिफ्रायनो खौरां होनाय जादोंमोन, 2 लांखारग्राफोरखौ जाफुंसारै खानो हायो। हमजानाय 2 दायनिगिरिफोरखौ पान्जाबारिनि नवज्योति नोगोरनि थागिरि हसिन आली, 28 बोसोर बैसोनि आरो शाहनवाज आलम, 24 बोसोर बैसोनि होनना सिनायथि होदों। पुलिसआ चटगाव पुलिस थानायाव केस नं 174/24 सेक्सन BNS एक्टनि धारा 140, सेक्सन 3, 127, सेक्सन 2, 3, सेक्सन 5 नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामदों। आद्रा थानाय 3 लांखारग्राफोरखौ हमनो थाखाय नागिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौराङाव दङ। दिल्ली बिरखं गाथोनाव गावनि आन्डारपेन्ट सिङाव 1.81 कौटि रांनि सना फालांगि खालामबाय थानाय सुबुंखौ हमदों। राजस्थाननि सासे 39 बोसोर बैसोनि दावबायारिखौ दिल्लीनि IGI बिरखं गाथोनाव गावनि आन्डारपेन्ट सिङाव 1.81 कौटिसो रांनि सना फालांगि खालामनाय हमनाय जादों। दिल्ली कास्टमआ मोनसे भिडिअ शेयार खालामदों, जेराव बे सुबुङा गावनि सिङाव गानग्रा जि-जोमनिफ्राय 2 किल'ग्रामनिबो बांसिन लिरथायनि सनानि पेस्टखौ बोखांदोंमोन। कास्टम बिफाननि बादिब्ला दायनिगिरिया सिमान जादों दि बियो सनानि बेसाद लाबोदोंमोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ। बेंगालुरुनि आइजोआ हौवा लोगोखौ आथोनारि गाग्लोबनाय, ब्लेकमेल खालामनायनि अजद। बेंगालुरुनि गंसे सोरखारि नङै देहा फाहामसालियाव साख्रि मावनाय सासे 22 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि हौवा लोगोजों आथोनारि गाग्लोबनाय आरो ब्लेकमेल खालामनायनि अजद होनानै अजद होदों। रिपर्टनि बादिब्ला दायनिगिरिया गाग्लोबजाग्रा हिन्जावसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि सिगां गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। बिथाङा गावारि भिडिअफोरखौबो रेकर्ड खालामदोंमोन आरो उनाव बेफोरखौ बिथांजोखौ ब्लेकमेल खालामनो थाखाय बाहायदोंमोन। आरोबाव आथोनारि हेफाजाब बिदोंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।